फ्रेंड्स नोंथांमोनाथ' थारैनो निउसाव मोनखाबाय जानांगौ NLFB नि गाहाय MBatha बिथांखौ एरेस्ट खालामदों पुलिसा आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों दैट मीन्स अदालगुरि पुलिसा क'क्राझाराव थांनानै एरेस्ट खालामदों मा जाहोननि थाखाय एरेस्ट खालामदों बे बाथ्राया मोगथाङाव फैयाखै एक्जाक्ट क्लियार जायाखै नाथाय निउसाव होनाय बादिब्ला निउसफोराव होनाय बादिब्ला MBatha बिथांखौ एरेस्ट खालामनायनि जाहोना ओरैबायदि होननानै बुंदों जे बिथाङा गोदानै मोनसे दाजानाय बर'नि बिग्रायारि आफाद हाथियार दैग्रा आफाद जायखौ बुंदों BNLA बै BNLA फोरजों कन्टेक्ट खालामनो थाखाय सावरायनो थाखाय माबा मोनसे सावरायलायनायनि थाखायनो कन्टेक्ट खालामलायनायनि थाखायनो एरेस्ट खालामदों इनपुट मोननानै पुलिसफोरा एरेस्ट खालामदों बेबायदि मोगथाङाव फैदों आरो बिनि अनगायै गुबुन गुबुन जाहोनबो थानो हागौ मा जानो थाखाय एरेस्ट खालामदों दा बिथांखौ माखासे नायबिजिरगोन सोंलाय हलाय खालामगोन NIA बिथांखौ सोंलाय हलाय खालामगोन स' बेयावहाय जुदि दाय मोनोबा बिथाङा थारैनो जेलाव थांनांगौ जागोन स' आं नोंथांमोनखौ बुंगोन दिनै बर' हारिनि खैफोदनि समाव बर' हारिया मोनफ्रोमबो दिगथिं माने अपमानबो जानांदों दुखुबो सहायनांदों बरबादबो जादों माखासे उन्दै उन्दै गथ'फोरा देहा फाननाय बिजनेसाव हाबदों माखासे बिथांमोना माने ओरैबायदि जादों फरायनो गारनानै बबेबा केरेलायाव थांदों दिल्लीयाव थांदों हाजिरा मावनो थांदों सोलोंथाइखौ नागारनानै माखासे ओरैबायदि नोंथांमोना नुगोन दा बेबायदि हाग्रायाव थांफिननाय बाथ्रा खोनागोन नोंथांमोना माखासे नोंथांमोना ओरैबायदि खोनागोन माने जोंनि हारिनि आफादफोरनि गेजेराव खौसेथि गैया बेनिखायनो जोंनि दाबि दावाफोरखौ जों दिनै मोननो हाया दिनै डेलिमिटेसनाबो जोंखौ खैफोदाव लांगासिनो थादों बिनि अनगायैबो गोबां बिथिङाव जोङो खैफोदाव गोलैलांगासिनो थादों आरो बेबादिनो आरोबाव जोंनि बर' हारिनि सासे सुबुं बबेखानि आं बिथांखौ कारेक्टबो होनाखै बा गोरोन्थिबो बुंनो थाखाय बिथांखौ एरेस्ट खालामनायाथ' जोंनि हारिनि खहा जोंनि हारिनि अपमान स' MBatha बिथांखौ मानो एरेस्ट खालामदों बे बाथ्राखौ दासिम पुलिसा खिन्थायाखै बिथांखौ बेबायदि कन्टेक्ट लाखिदों होनना बुंदों BNLA जों बिनि थाखायनो एरेस्ट खालामदों नाथाय बे बाथ्राया एक्जाक्ट 100% क्लियार होननानै आं बुंनो हाया रियेल होननानै बुंनो हाया बे जाबाय निउसफोरनिफ्राय मोननाय बाथ्राजों पुलिसा जेब्लासिम बुङा अब्लासिम जोङो बे बाथ्राखौ मिथिनो हाया स' आङो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौनो बुंगोन जोबनायाव जों खौसे जा जोङो गासैबो गोरोन्थि लामाखौ नागारनानै मोजां बिथिङाव फै सोलोंथाइखौ मोजाङै नाजाव आरो गोख्रोङै खामानि माव समाजखौ फोसाब जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजां लामाजों लांनानै मटिभेट खालामनानै माखासे जायगाफोराव मिटिं दावथिं खालामनानै आफादफोरा गेदेमा सुबुंफोरा मोजां लाइनाव लाबो नङाब्ला जोंनि हारिया बेबायदिनो डेस्ट्रय जाबाय थागोन गासैबो बाथ्राया खिन्थु सोलोंथाइजोंसो लोब्बा थायो दै गासैबो बाथ्राया सोलोंथाइजों लोब्बा थायो जुदि जों सोलोंथाइखौ पावारफुल खालामनो हायोबा जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जुदि गोख्रों खालामनो हायोबा थारैनो जों बेबायदि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन आरो जोङो गादब जानायनिफ्रायबो रैखा मोननो हागोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना थारैनो बुजिदों आं मा बुंनो नागिरदों स' MBatha बिथांखौ मा जाहोननि थाखाय एरेस्ट खालामदों बेखौथ' समाजआ खिन्थागोन नाथाय मा MBathaयाल' बेबायदि एरेस्ट जागोन इयुनाव आरो गुबुनफोरा एरेस्ट जाबावाना स' बेथ' समजों लोगोसे फैगासिनो थागोन आरो मा खैफोद फैनो थांगासिनो बर' हारियाव बेखौथ' समाजआ खिन्थागोन थेंक इउ